हाजुल' सिथाबलायबाय जोंना माबाया आयु मानो माबायालाय बिरखारलायदों सारायानो गिदिंदों। हेलो एवरीवन, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। सो आज का ब्लॉग है, हम लोग एक मादे का घर आया है तो उसके घर में हम लोग को मीट बनाने दिया है। सो अभी बना रहे और देखो मैं कुर्ती पहन रहा है, हमको कैसे लग रहा है, बहुत अजीब से दिखता है ना हमको। चलो अभी मेरा वीडियो स्टार्ट करते हैं। बायदि थालाबायो बे मालाबा। मानो बिदि बियो सिखावबाय बिदि फैनानै जोंखौ सिगिफैदों। दासो फैनानै जाखांजोब्बाय थांनो मा देखायगोन बेखौ नायनो मोनाथ' नों लुगैगोन। दाउ एवदों, दाउआ आथिं खर'सो सफारि होनो नामा बिदिखौ मोनबोआसै, मानोना दिनै बन्द' ना ओंखायनो। जाबाय खारबाय खामबले जोंहा ना सायदों नै। मा बिदों नोंलाय बाबानियाव? मा लाबोनो होदों बुंलाय? होनबावथिबाय सोर? मिसनियाव? मिसा माहा थायो? औ बे मिसा। खामदों नोङो? लेथ्रा होनबाय एथ' दै लेथ्राखौ मानो गेलेबाय थाखो नों? ए आं दासो बाजैनियाव माबा खालामना होदों। थांगोरा र' थांगोरा र' होनखायोलै। थांसै गावबा गाव जादों ओमफ्राय जाना अबे गारदों नोङो? बेहाय गारदों नोंहाबो खोरखिथिं? बथल मोनसे जाजोबखांबाय साथामजों सिख'लायनानै, मोनसे आरो खुलिबावनानै जादों नै। तो आज का ब्लॉग यहाँ तक है। सो बाय बाय, लव यू।